नायदो र' मा नायबाय थाखोब्रा जिरायदो माथो सिख्लाया साफाथार नाम्बार लानांगोन जानांगौ गाबोन फन हरनांगोन जानाय नङा सालि है जाम्बा फेसबुकखौ नायबाय थायो नामा थ' लामा सिख्लाफोर नायदोंनि थौ होमबालाय र' सालामिया फेसबुकाव लोगो मोननायनि सिख्लानो फन हरनो र' रिंदो र' साला सोरथ' फन हरलायाखैलै डिस्टार्बनो हेलौ हेलौ मा खालामदोंलै आं जनानै दङ नोंलाय सोर जाखो आं दाखालि फेसबुकाव नाम्बार लानाया सिनायाखै नामा जारुआ नोंसो तुम्हारा क्या नाम आंनि नामा अख्रां नंगौ नामा नोंनियालाय जेबो गैगोना गैया मोजां बाथ्राखौनो सोंहरदो र' आं लाथ'वाखैमोन जारुनियालाय दोंना गैया आंनियाबो गैयामोनहाय आदा दे होमबा दोनथ'नोसै मालाबा हरलायगोन बाय बिदिब्ला मियानि सिख्लानो फन हरनि र' हाब बहा थाखोब्रा नाम्बारालाय हाब दाबो मा थिखोलाब्रा हेलौ मा खालामदों जारु नोंगो नामा नों दायो 3 बाजियाव फैनो हागोन नामा बै दैमा सेराव आं नोंजों फंसे बाथ्रा रायलायनो दोंथारोमोन दे बिदिब्ला दायो 3 बाजियाव फैथार दे येस जाथारबाय साला मा दाबो फैलाब्रा नेनोसो बालायलांबायलां सफैबाय अख्रां आदा सफैबाय बाथ्राया मामोन बाथ्राया थांनोसै नङाब्ला थांमारसै होमबा हाथरखि रथ' I love you too मा जाखो बेबि जेबो जायाखै थ' थांसै मा खालामदों दस ओरैनो दोङोलै मा खालामखै गोदाव सोराव सिख्लाफोरबो नुला साला लकडाउनानो जाना होबाय साला जोंखौ औलै फै आंबो बेखौनो सानगासिनो दे बिदिब्ला बैजों बेरायना फैनोसै दसे बिदिब्ला आजिखालिनि सिख्लाफोरा काम गैलालै जोंनि दा बेरायनो थांगोन र' नोंसोरलाय माहा थांनाय जोंबो लोगोनाव थांदोंमोन दे होमबा
र' फै आं नोंनाव मोनसे बाथ्रा सोंनि मा बाथ्रा बुं थ' बिदिब्ला बैयाव जिरायना रायलायनि फै दय माथो होनो सिख्लाया सोरमोनलै माथो साफाथारमोन ओइ बिखौ आं फेसबुकावसो लोगो मोन्दोंमोन बिदिनो लागार मोनबा माथो होबाय थायो थ' बिदिब्ला थांसै साना बाब्बाय क्या हुआ बेबी मैं जा रहा हूँ बिदिब्ला दोनथ' आं फालायनो थांनि मा थांनो आब' आं लामा थांना फैनि थाथ'दो नों नानि मानोथो एफा थुदोंमोन दं जोबोद गिदिर बाथ्रा दं ओइ सना आंनि गोसोआ दिनै मानो बायदि थानाय मोनदों मानो अख्रां बुङा माने सना जों सानैनि मानो अख्रां गोसोखौ नों मानो गोसोआव जुदि नोंसोरजोंबा मोजां मोनलायोबा आं मा गोसोजों थानो आं रावखौबो लायाखै ना नोंनि अनगा आंखौ फोथाय दे बिदिब्ला सना थ' साना बाबनो जासिगोन थांसै न'आवनो फै माथो बरिंथारलै आंनि सिंगोल लाइफआव सासेसो बानायना होदोब्रा आंलाय बहा मोननांगौ जाखो भाइ गोदाव सोरावनो ओइ जाम्बा दाखालि नोंखौ लामायाव माथो होनाब्रा बेखौनो बानायना होदो ओइ मा जाखोब्रा जेबो जायाखै आं माबा सानदोंमोन है दस नोंसि नामा ओइ आंनि नङाब्रा आं उनाव माबा मोनसे बानायनो हागोन दे नों टेनसन लाना दे भाइ थ' बिदिब्ला थांसै थ' होमबालाय बुंदो मा बाथ्रामोन हाथरखि आं दिनै नोंनि सिगाङाव फंसे बाथ्रा बुंनायदो नों बे बाथ्राखौ गनायथारनांगोन आं गनायजाथाव बाथ्राबा आं गनायगोन हाथरखि नों आंखौ प्लिज नाथाय मानो बेनो बाथ्राया खोनासं आंनि असिलो न'निफ्राय बियो मालाबा जानो हाया मानो जानो हाया जानांगोन बे बाथ्राया आं माब्लाबाबो गनायनो हाया नोंनि अनगा रावखौबो लाया मानो गनायथारनांगोन नोङो मानोना नों बे बाथ्राखौ गनायथारनांगोन बे सिंग्राया आंनि जिउनि रैखागिरि हाब मा रायलायग्रोबा बिसोरलाय र' हाखर थानानै खामानि नों आंनि जिउ जारिमिनखौ खोनासंनो गोसो दं ना दे होमबा खोनासं जेब्ला आं कलेजाव एडमिसन लानो नागिरदोंमोन अख्रां दिनै कलेज एडमिसन लानो थाङा नामा बेनोथ' जादोंलै बिकि भाइ आंहा कलेजाव एडमिसन लानो राङानो गैया माथो नोंहालाय मा रांनि गोनांथि जालायखो आंहा राङानो गैया माथो आखाइयाव थाइसेबो आरे दस नों आंखौ थार लोगो सान आं दंना आं नाथाय डन्ट वारि जेबो जिंगासिनांगौ गैया थौ अके थौ होमबा आङो ड्रेस सोलायनि फाइ रुमाव थौ बिदिब्ला ओइ बिकि नोंनि रांखौ आं बोरै होफिननो हागोनलै बेखौसो आं सिन्था होगासिनो नों आंखौ थार लोगो सान लोगोजों लोगो हेफाजाब होलायनाया बयनिबो जों साफ्रोमबोनि बिबानखा नोंनि गोसोआ दे एसेबां गुवार बिकि आं नोंखौ सानसेब्लाबो मदद खालामफिनथारगोन दे बिदिब्लालाय थांदो दे बिदिब्लालाय बेनो आंनि जिउ जारिमिना आं बेनि साननायखौ मालाबाबो फेलें खालामनो साना न'निफ्राय आं बेखौ मालाबाबो गनायनो हानाय नङा सालि नों गनायनो हाया
angka thogoi do khranga ang siga uni tharnang angni ro khatcho Bekhौ लादो बिकि नों बेहाय मानो फैदों बिकि आं मा थगायखो नोंखौ nani sigaw no mane khitekhon आं मा बुङो बिकि sos bolna phai me sob janti hu nongthangni sigaw no khitanaय मोन ना आं नोंनि दाहारखौ सुस्रांनो थाखायसो बे खामानिखौ मावनो लादोंमोन मा नों आंनि दाहारखौ सुस्रांनो थाखायनो नोंनि जिउनि मोजां मोननायखौ होनो नागिरदों नामा आंनि बान्थाखौ नाजावनानै लानो हानाय नङा बिकि नोंनि गोसोआ दे एसेबां गुवार साबायखर बिकि साबायखर hor sanin bakaya